बैसागुआ सफैमारबाय, मिथिंगा बिखायाबो समायना महर लाबाय, रंजानायनि फोरबोआबो मोनफैमारबाय। बेहाय जोङो गोदानजोंबो बैसागो मेथाइ बानायो, फकजोंबो जोङो बैसागो मेथाइ बानायो। दा जों माखासे बैसागो मेथाइफोरखौ बावनानै जों गोदानखौ लाबोनानै बै गोजामफोरखौ बावलांनानै प्रिजार्भेसन खालामनानै दोननो रोङाब्ला उनावहाय नायगिरब्लाबो जों मोननाय नङा। जायनि थाखाय जोङो सोरबाया बै गोजामखौ गायफिनोब्लाबो बै समनि गायनायजों माबायदि माने माबानिमोन देंखोनिमोन, बे देंखोआ जुदि मिलायाबा एसे बेयावनो बुंलायलायनाय जायो, सानलायलायनाय जायो आरो। दा बेखायनो बेफोरो जाहाथे जाया, जेनुइना जेनुइन गोदोआव जि दं बेनो जानांगौ। फकब्ला गोदानब्लाथ' नोंनि गोसो बायदिहै नों खालाम। जुगा दायो बोरैहाय सोलिदों। दा बैसागुखौ जों गोदान बैसागुबो जों खालामो। दा थिग बेबायदिनो जायफ्रा खालामदों मोजां रोखोमै एसे गावखौ बुजिनानैनो बा मेथाइखौ बुजिनानैनो हारिमुखौ बुजिनानैनो खामानि मावो, आं बेखौ खावलायबाय। आरो जोबनायथिं आं बेखौनो लुबैगोन, जोंनि थाबावनाय दै खायफा माने हारिमुखौ जों लासै लासै बावलांदों। जोंनियावथ' माखासे बैसागो मेथाइ थागोन, बाहागो बाहागो मेथाइ। दिनै जों जेनेबा हमनानै ला बैसागुआवसो जों गासैबो हारिमुखौ नुफुङो नालाय, दिनै मोसौ थुखैनाय बे जोंनि हारिमुफ्राबो जोबलांनो हमदों। खारन टेक्न'लजि सेटआप जाफैनायनिफ्राय ट्रेक्टर बायदिजों बा बायदिसिना मेसिनजों जोङो खामानि मावनाय, आबाद मावनायनि थाखाय जोंनि नंगुबै हारिमुवा दिनै जोबस्रांलांनो थांबाय थादों। ट्रेक्टर दङब्लाबो मोसौआ गैयाब्लाबो मोसौनि जिथु आसार नेसार नेरसोन आरो हारिमु बेखौ जों फालिथारनांगोन। बेनिफ्राय नांगोल जुंगाला जोंनि जिउब्ला जों थांनानै थानायनि राहाया बेनोमोन गोदोनिफ्राय। दायोसो जोंहा जेनेबा जुगा सोलायनायनिफ्राय एसे आलादा जाबाय। दा बेखाय नांगोल जुंगालनि जिथु हारिमु बेबो थानांगोन, खखा सेन बेफोरबायदिनि हारिमुवाबो थानांगोन। जोङो फिथा जानायनि बेलायावहायबो जों फिथा सङो, फिथा देयो, फिथा जायो। नैबे माने बैसागो बोथोराव जोङो सौराय फिथाखौ जों बावलाङो दायो। आथिखालावथ' जोङो एन्थाब फिथा, थाव फिथा, बायदिसिना फिथा जों जायो बैसागो बोथोर फैनाय लोगो लोगोनो, बोथोरजों लोगोसेयैनो। आरो बेनिफ्राय खुंखा जानाय माने हाबाफारियाबो सम सम दायो गोबां न'खराव जोबलांबाय। खुंखा जाला, खुंखा जानायनिबो ओंथि दङमोन जोंहा। 101, 101, 101 बिदनि बायदिसिना खाजा बेवहाय थायो, गोखा गोखै। आरो जोंनियाव फोथायनाय दंमोन, बे हारिमुजों लोगोसेनो फैखाबाय थानाय आबै आबौमोननि मोनसे हारिमुमोन। दा जों दिनैसिमबो जायोब्ला आरो इयुनावहाय जायोब्लाबो जोंहा मोनसे फोथायनाय थायो जे बेमार आजार बेयो मोनसे आयुरवेदिक माने मेडिसिन बायसा जायो जोंनि बे खाजाया, जायखौ जों लाब्रा होनना बुङो, खुंखा लाब्रा। बे खुंखा माने बोसोराव खनसे 101 माने बिदनि खाजाखौ जों जायोब्ला जोंनाव बायदिसिना बेमार आजार थायोब्ला जोबस्राङो होनना जोंहा फोथायनाय दं। दा बेयो फोथायनाय मारब्ला जोंनि हारिमु मारब्ला बारानिफ्राय बारा जानो नांगौ। नाथाय गोबां न'खरावनो दायो आथिखालावहाय जों खुंखा जानाय बा खुंखा खाजा जानायखौ जों नुनो मोनला आरो। दा बेफोरबो थानांगौ। जा हक जोंनि रिलेसनशिप आबै आबौनिफ्रायनो जोंनि सोमोन्दो लानाय, माबा लानाय बायदिसिना माबाफ्राबो बेबो हारिमुखा। आरो जोंनि गथ' गथायफ्रा दायो आथिखालाव जिहेतु नेट एक्सप्लेसन, ग्लबेलाइजेसन, कम्पिउटार कम्पिटिसन जुग, खोथा बाथ्रा बुंनाय, राव भाषा बुंनाय बेफोरबो जोंहा जेनेबा आखु केरेक्टारिस्टिक माने माबायाव थाजोबहैला। दाना जोङो बर' मानसि बर' रायज्लायनांगौ, बै दिनखालि बर' हारिमुवा बेरखांनांगौ बैसागो बोथोरावहाय। गुबुन सोरबा सोरबा बेबादिनो गोजानाव थाहैनाय, हिन्दीजों, हिन्दी रावजों रायज्लायनाय, इंराजि रावजों रायज्लायबाय थानाय, बे हारिमुजों थाफाबाय थानाय जायफोर साफा सानै जोंनि माहारियावबो जेनेबा गुबुन गुबुन हादोराव थाहैनाय, गुबुन गुबुन जायगायाव थाहैनाय बिथांमोननि बेबहार आसार माब्लाबा माब्लाबा जोङो नुयो। बैसागो बोथोराव निस्सय फैनांगौ, बैसागो बोथोरखौ फालिनांगौ, बैसागो बोथोराव गाव गावनि नंगुबै हारिमुखौ बेवहाय दिन्थिनांगौ। दा बेफोरखौ दिन्थिनायनि सोलायहै जोङो गुबुन दिन्थिनायफोरखौ जों नुनो मोनो। जे हमनानै ला बै समाव जोङो गामसा गाननांगौ, हौवा मानसिफ्रा गामसा गाना, बै समाव दख'ना गाननांगौ, हिनजावाबो मालाबा मालाबा बेबादिनो जिहेथु गोजानाव थाहैनाय नालाय बिनि हारिमुवा एसे थाफानायखाय बे जोंनि नैबे हारिमुनि गेजेरावहायबो। एसे सोलाय सोल'खौ नुनो मोनो आरो। बोसोराव खनसेल' बा बैसागो बोथोराव खनसेल' गावनि नंगुबै हारिमुखौ फोरमायनो थाखाय, फोसावनो थाखाय आरो बुहुमाव बयनिख्रुइबो माने साबसिन हामसिन हारिमुखौ बेखेवनो थाखाय बा दिन्थिनो थाखाय जोंहा बयहाबो जिहेथु दायथ' दङ हिसाबै जों मावनो हायोब्ला माने साबसिन जायो आरो। आं समालसना खालामनो नागिराखै। सोरबाया साफा सानैया बोरैबा गानाबो जानो हागौ, बिनि थाखाय नेरसोना बुंदों, बे बाथ्राखौ आं बुङाखै। सोरखौबा आं समालसना खालामनो नागिराखै, खिन्थु जों हानायसिम हारिमुखौ गाव बोजबनानै बिस्वनि दरबाराव आरोबाव गुवार खालामनो हायोबा साबसिन जायो आरो। थांबाय दुफाङा फैबाय, बिलाइ गोरलै खिलिबाय, खोलौआ गाबफैबाय, बैसागुआ सफैमारबाय, मिथिंगा बिखायाबो समायना महर लाबाय, रंजानायनि फोरबोआबो मोनफैमारबाय, फागुना थांबाय दुफाङा फैबाय, बिलाइ गोरलै खिलिबाय, खोलौआ गाबफैबाय, बैसागुआ सफैमारबाय, मिथिंगा बिखायाबो समायना महर लाबाय, रंजानायनि फोरबोआबो मोनफैमारबाय। दाउ खोलौ गाबफैनाय लोगो लोगोनो बोसोर गोदाना सफैयो, मोजां गाज्रि रादाब लाबोयो आरो मिथिंगा बिखा, सोमखोर मिथिंगा बिखायाबो समायनासिन जायो। दा बिनि असिलायैनो देग्लायबो बोसोर गोदान बैसागो बोथोरा सफैबाय। बिनि मुङै आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आरो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय, अननाय, सिबिनाय बयनिसिमबो आंनो हरबाय। गिदिरफोरखौ आङो मान होबाय, खुलुमबाय आरो लोगोसे उन्दैफोरनो आं बोर साबस्रि हरग्रोजेनबाय। नैबे बोसोर गोदान बोथोरनि गेजेरजों आंहा मिजिं थिनाय थागोन, गुबुन बोसोरनि बायदिनो जों मानसि माहारि हिसाबै जोंनि हारिमुखौबो लाफानानै जों थांना थानायनि जिउआव नैबे गोदान बोसोर माने बोसोरनि नैबे समजोंनो जों साफ्रोमबो सुबुं माहारि हिसाबै मोजां रोखोमै जों थानो हायो, आलो गोजोनै जों थानो हायो, संसार जानो हायो, मावनाय दांनाय, साननाय हनाय फारफ्रोम बिथिङावबो जों मावफुंनो हायो आरो बयनिबो मिजिं, गासैनिबो मिजिं, उन्दैफोरनि मिजिं, गिदिरफोरनि मिजिं, बोराय बुरैनि मिजिं, साननाय हनाय हाबिला गासैबो जाफुंथों। आं आफा बोराइ बाथौ इसोरनियावबो आर'ज गाबबाय आरो फैबाय थानाय समा जों बयनि थाखायबो साबसिननिख्रुइबो आरो साबसिन जागोन आरो बे बोसोर आरो बे बोथोरजोंनो जोङो मानसि माहारि हिसाबै फैबाय थानाय समाव जों खौसेथियै जों आलो गोजोनै बयनिबो मिजिंखौ जाफुंनो थाखाय जों खामानि मावनो हागोन होननानै भरसा थिनानै आंनि सुंथाब नैबे फोसावनायजों लोगोसेयैनो आङो मिथिंगाजों लोगोसेबाव आरोबाव खनसेबाव बयनिबो अनसायनाय आं बावहरनानै आंनि नैबे बुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बुंनांगौआथ' जाब्रा दं, अब्लाबो जिहेथु हारिमुवा मोनसे एंगारनो हायै अंग, जायखौ जों सिनस्रि होननानै बुङो, जाय मोनसे हारिनि नंगुबै गुमुरखौ सिनायनो थाखाय हारिनि आयना नांगौ जायो, गावनि महर मोखांखौ मुस्रिखौ माने नायनो थाखाय, नुनो थाखायनो। थिग बेबादिनो हारिमुवाबो मोनसे आयना। थुनलाइया जेरैबायदि आयना, थिग बेबादिनो हारिमुवाबो मोनसे आयना। मोनसे हारिनि गुमुरखौ बे हारिमुनि गेजेरजों बेरखांनायखौ जों नुयो। दा बेखायनो बैसागो बोथोरा सेथि फोरबो आरो लोगोसे माने गोदान बोसोर। बे गोदान बोसोरावनो जोंनि हारिमुनि जेसेबांखिनि अंग बाहागोफोर दङ, बेफोरखौ जोङो नुयो आरो बेवहाय जोङो बे हारिमुखौ फालिनायजों लोगोसे आरो लोगोसे बेखौ हमथाना लाखिनो थाखाय जों गोदो समनिफ्रायनो जेरैबायदि मावबोदों, आबै आबौमोननि समनिफ्रायनो, जों माब्लाबा माब्लाबा एसे बावलाङो। हायाखै जोङो गोदोनि जोंनि थाखानाय बायदिसिना दामनाय देनायजों लोगोसेयैनो हारिमुनि जेसेबांखिनि बाहागोफोर दं, बेफोरखौ जों बाहायनानै। जोङो गाव गावनि हारिमुखौ आबुङै बुहुमाव फोरमायनो थाखाय जों दिनैसिम हाजोबाखै, नाथाय हानांगौमोन। आङो जेनेरेसनफोरनिसिम बेखौनो आं खावलायनो लुबैगोन, अरिजिनेलिटि, अरिजिन आरो जेनुइन बुस्थुआ जेरैबायदि हारिमुआव दं, बेबादिनो थाहैथों। बेनि सोलायै सोरबाया रिमिक्स खालामगोन, सोरबाया गोदान बेजों आगजुजों माने सरजाबनानै माखासे मेथाइफोरखौ बानायगोन, बेयावबो बुंनांगौ गैयाब्लाबो खिन्थु अरिजिन जिथु जेनुइन बेखौ जाहाथे बावा। गेजेरजों आरोबाव मोनसे आङो बाथ्रा सोदेरफानो लुबैदों जे जोङो सम सम माब्लाबा जेनेबा एसे फारागथिखौ नुयो, खिन्थु नैबे बैसागो फोरबोआ मोनसे माहारिनिनो फोरबो, बेयाव धोरोमनिबो खोथा फैजोबा। जुदिअ हारिमुआव माने धोरोम थाफायोब्लाबो धोरोमनिल' खोथा फैला। जिहेथु नैबे भारत देशआ धर्म निरपेक्ष माने देश, बे भारतनि मानसिफ्रा बैसागोखौ फालियो, गोबां जायगायाव बैसाखि हिसाबै फालियो, अब्लानो जों बुजिनानै लायो बैसागो। दा बेखायनो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफ्राबो नैबे बैसागोखौ हागौमानि मोजांनिफ्राय मोजां, साबसिननिफ्राय साबसिनसो बेखौ फालिनांगौ। आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थागोन, मुस्लिमानो जा, सिखआनो जा, जैनानो जा, बौद्धआनो जा, हिन्दुआनो जा, बाथौआनो जा, बायदिसिना धोरोमानो जा, बायदिसिना धोरोमनि मानसिफ्रा नैबे बैसागोखौ माने आबुं ओंथि होनानै फोरबो हिसाबै फालिनो हायोब्ला बयनिख्रुइबो साबसिन जायो। आरो बिदि होननानै फालियालाबासिनो थायाखै, फालिदों। जोंनि भारत हादरावनो फालिदों, आसाम हादराव फालिदों, सरि, आसाम हादोरसायाव फालिदों। दा जोंनि बिटिसिआवबो बेबादिनो जाहैथों, बेखौ बोरसाथिदों। जोबनायथिं आं बेखौ बुंनो लुबैबाय, बयबो माहारिनि आरो बयबो धोरोमनि धोरोम सिबियारिफ्रा नैबे बैसागो बोथोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोरजों बिथांमोननि मिजिं, बिथांमोननि थांखि बिथांखिफ्रा जाफुंथों। बेखौ आं आरोबाव जोबनायथिं आर'ज गाबनानै बयनोबो हामलायनाय बावहरनाय जाबाय। गोजोन्थों।